मोनसे समाव बर'फोरखौ माने गिथावथाव हारि होननानै बयबो सानोमोन फुंखार बर'फोरनि आखायाव हाथियार दं। गिबि गिबियाव गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। इन्ट्र'आव होनाय भिडिअनि एगेन्स्टआव सावरायनायनि सिगां नोंथांमोना प्रमद बर' बिथांनि बै बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव बुंनाय मोनसे भिडिअखौ नायनानै लाग्रोबावदो। आं ओरैबायदि गोरिब गुन्द्रानिफ्राय फैनाय खमसे खम 5 बोसोर आंनि ओंखाम संग्रा उन्दुग्रा न'आ प्लास्टिकनिसोमोन। दा बिनिखायनो दिनै आं बेफोर खोथाखौ मिथिगो। आंनि बर' आइ आफा रायजो राजानि जेंनाखौ आं मिथिगो। ओंखायनो आंबो समायखिरा लाखानायसो जेब्लायसिम बर'फ्रा उद्धार जाया, बर' आइ आफा रायजो राजाया बयबो ओंखाम बोथिनै मोनजानाय जाया, बयबो मोजां ड्रेस गाननो मोननाय जाया, अब्ला सोरबा हाग्रामा महिलारि, सोरबा XYZ नि बिनि खोथा माने बायदिसिना बानसावनाय, क्रिटिसाइज खालामनाय, माबा माबि बुंनाय आंनि खोमायाव एक किन्सितबो एक बिन्दोबो जेबो खहा खालामनो हाया जेब्लायसिम जेंनाया सुस्रां जाया। जेंनाया सुस्रां जाखालि आं गावनो बिदाय लागोन। आं कुनुदिन आगोलनिफ्राय बुंबाय थादों आरो गोरबोनिफ्राय बुंदों आंहा बिथांमोननि बायदि चिफ जानाय MLA MP जानायनि कुनु सिमां नुवाखै आं। जिखालि बड'लेण्ड जेंनाया जोबगोन ओइखालि डायरिखौ फुल स्टप खालामनानै आंबो सौरागुरि गामियाव थांनानै आंनि गामिनि आमाय आनै आइ आफा रायजो राजाजों संसार जाहैगोन। आंनि हिसाबा बेल'। दिनै जोंनि बर' हारिनि सोरबा बर' फिसाया बर' हारिया जेबो गैया, बर' हारिया जाम्बा हारि, बर' हारिया खिबौ खर', जायखि जाया बर' हारिनि गोथार महर मुस्रिजों लोगोसे बर' हारिखौ मानहानि खालामनाय कमेन्ट शेयार खालामोब्ला बाथ्रा बुङोब्ला बै सुबुंफोरखौ बर' हारिनि दानानै दोननाय नेमखान्थिनि गेजेराव लानानै बिजिरनायनि गेजेरजों साजा होबोनाय, निमाहा होबोनाय माखासे गोथां सावगारिखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा दिनै मिथिगौ। आरो बे बाथ्राया सैथो। फैबाय थानाय समाव सोरबा बर' फिसाया जोंनि बर' हारिनि गोथार महर मुस्रिजों लोगोसे जोंनि बर' हारिखौ रिलेटेड खालामनानै गाज्रि कमेन्ट शेयार खालामोब्ला बै बर' फिसाफोरखौ जोङो समाजनि दानानै दोननाय नेमखान्थिनि गेजेरजों लानानै जोङो साजा होखागोन। बेयो 100% सैथो। नाथाय दा समाव सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जोंनि बर' हारिनि बिखायाव गालांनाय गोथार सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिनि बिखायाव गसंनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै प्रमद बर' बिथाङा जोंनि बर' हारिनि आलादा रायजोखौ लानानै सोमावसारनाय हाबाफारियाव बिथाङा लिडिं खालामनो मोनदोंमोन। दिनै बे गोथार सानस्रि सोदोमस्रिनि बिखायाव गसंनानै प्रमद बर' बिथाङा जोंनि बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ एसेबां थार्ड क्लास लेभेलनि सहायनो हायै नंखाय बाथ्राजों बिथाङा थगायबोदों। बै समाव प्रमद बर' बिथाङा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ गोथाङै गोथां थगायबोदों। दा दिनैनि बे समाव जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा प्रमद बर' बिथांनाव सोंथि खालामनांगौ। नोंथाङा बै बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव जेरावनोखि प्रमद बर' बिथाङा जांख्रिथायारि माखासे बाथ्राफोरखौ बर' फिसाफोरनि गोसो मेलेमाव सोनानै फोथायहोबोदोंमोन। नाथाय दिनै प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि जांख्रिथायारि बाथ्राफोरखौ जोंनि सिगाङाव बुंदोंमोन, जेरैबायदि खोथा होबोदोंमोन, दिनै प्रमद बर' बिथाङा गावनि उदैनि थाखाय, गावनि गादिनि थाखाय, गावनि पकेट मानिनि थाखाय दिनै बर' हारिनि बेसेनखौ दिनै फानदों, बर' हारिनि बेसेनखौ दिनै मानहानि खालामदों। दिनै जोंनि बर' हारिनि दानानै दोननाय नेमखान्थिनि गेजेरजों प्रमद बर' बायदि लिडारा जोंनि समाजनि गेजेराव माबायदि साजा मोनथावनांगौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोना कमेन्ट शेयार खालामनो दाबाव। मोनसे समाव बर'फोरखौ माने गिथावथाव हारि होननानै बयबो सानोमोन फुंखार बिथांमोना जाहैबाय बर'फोरनि आखायाव हाथियार दं। नाथाय दिनै प्रमद बर' सारा बिटिआरनि खुंथायखौ आखायाव लानाय लोगो लोगो बा जोंहा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जेब्लानाखि बिटिआर गोरोबथा जाबाय, बेनि उनाव जिहेथु बर'फोरनि आखायाव हाथियार गैलिया। बिथाङानो जाहैबाय नीलकान्त गयारी। बिथाङा मा बुंदों जे बर' हारिया हाथियार दैग्रा, बर' हारिनाव हाथियार दं होननानै गुबुन हारिफ्रा गियोमोन जाहैबाय। दिनै गुबुन हारिया जोंनि बर' हारिनाव हाथियार दङ, बर' हारिया हाथियार दैग्रा होननानै गिनाया जोंनि बर' हारिनि बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि थाखाय इम्पर्टेन्ट इस्यु नङा। इम्पर्टेन्ट इस्युआ मा मिथिगौ ना? दिनै जोंनि बर' हारिया आखायाव आइजें लानानै जोंनि बर' हारिनि थाखाय मानो दावहा नांनो गोनां बाध्य जानानै फैदोंमोन, बेसो इम्पर्टेन्ट इस्यु। दिनै जोंनि बर' हारिया गोजोनखौ मोननो थाखाय सोमावसारदोंमोन नामा? गोजोनखौ मोननो थाखाय सोमावसारदोंमोन नामा? दिनै जोङो मानि थाखाय सोमावसारदोंमोन आखायाव आइजें लानानै, आरो मानि थाखाय आखायाव आइजें लानो गोनां बाध्य जादोंमोन? दिनै बिथां नीलकान्त गयारी बियो मिथिगोना मिथिया? मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै एसेबां लाजिथावना दिनै बिथांनि बेबायदि कमेन्ट्सआ दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ, मानगोनां बेलटि ब्रादार्समोनखौ, लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव दाजानाय मानगोनां एक्स भलन्टियार फर्स सारमोनखौ दिनै
अपमान खालामनाय जादों होननानै आं सानो। जोंनि बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म, दुलाराय बर' फरायसा आफाद गणतान्त्रिक लामाजों बर' हारिनि थाखाय आलादा रायजो सेपारेट स्टेटखौ लानानै सोमावसारनाय आरो बे गणतान्त्रिक लामाजों हान्थिनानै बर' हारिनि थाखाय आलादा रायजोखौ सोमावसारनाय हाबाफारियाव आसाम स्टेटनि आसाम पुलिसफ्रा गोबां रोखोमनि अत्याचार खालामबोदोंमोन आरो बे गणतान्त्रिक लामानि बर' हारिनि थाखाय सेपारेट स्टेटखौ लानानै सोमावसारनायाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गोबां रोखोमनि सहायनो हाथावै दुखु सातजालानि गेजेरजों गावबा गावनि जिउखौ दैदेननो गोनां बायध' जानानै फैदोंमोन आरो बै समाव प्रफुल्ल महन्त एजिपि नि आसाम स्टेटनि मामोनियो चिफ मिनिस्टारमोन ना होमबा 1983 आरो 1989 गफुर, जेरावनोखि आसाम गभर्नमेन्ट आसाम पुलिस आरो आसामिसफोरा गफुरनि बर'फोरखौ दानथारबाय हाथारबाय, उन्दै उन्दै गथ'फोरखौ दै गुदुङाव ग्लब ग्लब फोदौनानै रुनानै फोथैबाय आरो बै समाव अरुणाचल फारसे 90,000निबो बांसिन बर' फिसाफोरा खारखोनानै थाहैनो गोनां जाबाय गावबा गावनि जिउखौ बासायनो थाखाय। दा बेफोरबायदि गोथां जारिमिनफोरखौ दिनै बर' हारिनि माखासे सेल्फिश लिडारफोरा बावगारलांबाय नामा? बिसोर बावगाराखै। गावबा गावनि पकेट मानिनि थाखाय, गावबा गावनि शेयार पावारनि थाखाय, गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय बिसोर लुफिया देवानि गुनजेत आखुनि बिसोरो माने जोंनि बर' हारिनि थाखाय जिउ बाउसोमलांनाय बै जोहोलाव जोहोलावजोफोरनि गोथार जिउमाखौ दिनै मानहानि लासिंसिं खालामगासिनो दङ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। आरो बे बड'लेण्ड मुभमेन्टनि समावनो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भुमका आगामि, बे भुमका आगामिनि बर' हिन्जावफोरखौ 13जोनिबो बांसिन बर' हिन्जावफोरखौ, जेराव 12 बोसोर आरो 13 बोसोरनि हिन्जावसा देरफुनाय गथ'फोर दंमोन, बैसोरखौ आसाम पुलिस आरो आसाम टास्क पुलिस फर्सआ नायगार हरनै जिनाहारि खालामदों। 25 आरो 27 जानुवारि हरनै। बेफोरबायदि गोथां जारिमिनखौ बावगारनानै फाल्तु डायलग मारिना ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि सिगाङाव मिथिबाय दिगदार दं, खिन्थु दिगदार दं होनना बुंखादों आङो। जों मानो आखायाव आइजें लानो गोनां बायध' जादोंमोन ना? सान्तिनि थाखाय जों सोमावसारदोंमोन। मानि थाखाय आखायाव आइजें लानो गोनां बायध' जादोंमोन दिनै बिसोरो मिथिया नामा? हा? गावसोरनि लुफिया साइसनि थाखाय जानला मेला डायलग दा मारिखादै हा। आरो बर' हारिनि बिखायाव जालांनाय सोमजिलांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमा पलिटिकेलि इस्यु खालामनानै बर' फिसाफोरखौ गावस्रा होनो नाजानायनिफ्राय गोजानाव थायोब्ला खिन्थु मोजां जाखागोन। दिगदार दङ होनना बुंखादों, दिगदार दङ। जाय समावनोखि जोंनि बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा सेफटि गैला, फेक इनकाउन्टाराव बर' फिसाफोरखौ गावथार बुथारनो हमबाय, सानफा एफा बांसिननिफ्राय बांसिन जोंनि बर' बिमा माहारिनि सायाव गाज्रि नोजोर होनानै बर' बिमा माहारिफोरखौ जिनाहारि खालामबाय थाग्रा जाबाय आरो जिनाहारि खालामनानै बुथारबाय थाग्रा जाबाय। दा दिनै जोंनि बर' फिसाफोरखौ, बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ जों माबोरैहाय सेफटि खालामनो, बेफोरबायदि गोबां रोखोमनि सहायथावनो हायि दुखु नांथावना गिथावना माखासे गोथां जारिमिनफोरा जोंनि बर' हारिनि बिखायाव जानानै थांदोंमोन। जायनि थाखाय जोङो बेफोरबायदि कन्डिसनाव जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरखौ, जोंनि बर' हारिखौ सेफटि खालामनो थाखाय आखायाव माने आइजें लायाबानो जाया, आइजें लायाबानो जाया। बेफोरबायदि एसेबां गोथां जारिमिनफोरखौ दिनै नुनानैबो गोसोआव थानानैबो बेफोरबायदि थार्ड क्लास लेभेलनि एसेबां फाल्तु डायलग मारिदों। गोजोननि थाखाय सोमावसाराखैमोन जोंनि बे बर' हारिया, मिथिबाय? आरो गोजोनखौ जोंनो जुदि नांगौमोनब्ला बै समाव जोङो आलादा रायजो सेपारेट स्टेटखौ लानानै सोमावसाराब्लानो जाबायमोनथ'। आसाम स्टेटनि सिङाव थानानै बै आसामिसफोरनि खिबु सुनानै गोरोबफ्लेनानै थानानै बै समनिफ्रायनो IAS IPS ACS बायदिसिना अफिसारिंआव थानानै जोङो गावबा गावनि लाइफखौ दैदेनबोनो हागौमोन ना? बिदिखौसो लुबैदोंमोन, बेखौसो बिदि फोरमायनाय जादों बिथांनि बिबुंथिया। लाजियाखसै, लाजिनाय गैया। दिनै अपमान खालामदों जोंनि बर' हारिखौ रैखाथि होनो थांनानै हा। जायफोर बर' फिसाफोरा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै जोंनि बर' हारिखौ रैखाथि खालामनो थांनानै बाउसोमलांनांबाय, बै जोंनि बर' हारिखौ रैखाथि खालामनो थांनानै बाउसोमलांग्रानि गोथार जिउमाफोरखौ दिनै बिथांनि बिबुंथिनि गेजेरजों मानहानि खालामनायखौ जों दिनै नुनो मोनदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन।
मिथिबाय गोथौ गोसोजों साननानै नाय दिनै जोंनि बर' हारिखौ रैखाथि होनो थांनानै 5,000निबो बांसिन बर' फिसाफ्रा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै बावसोमलांनांबाय दिनै 20,000निबो बांसिन बर' फिसाफ्रा जोबथेसालियाव थानांबाय आरो दिनैसिमबो गोबां बर' फिसाफ्रा दिनै जोंनि बर' हारिखौ रैखाथि खालामनो थांनानै जोबथेसालियाव थानो गोनां बाध्य जानानै फैदों हा बाध्य जानानै फैदों दिनै प्रमद बर'आ सोर बेलाय प्रमद बर'आ सोर बियो प्रमद बर'आ सोर जेराव एसेबां गोथार सानस्रि सोदोमस्रिया थांखिनि बिखायाव गसंनानै बर' फिसाफोरखौ माने गोथाङै गोथां थगायबोनाय आरो दिनै प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि बड'लेण्ड मुभमेन्टखौ थेर बेथेर खालामदों थिग बेफोरबायदिनो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव फैनानै पलिटिकेलि बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनखानाय जा एसे जोंहा गोहोफोर दंमोन पावारफोर दंमोन बेखौबो बियो बिटिआर एकर्डनि गेजेरजों फानखुमाबोदों आरो बेखौ फाननानै बियो आन्दै माने धोन दौलत बेसेन मोनदों जानो हानाय दिनै बड'लेण्ड मुभमेन्टखौ दिनै थेर बेथेर खालामबोबाय आरोबाव जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनानै बियो गुलाय गुजाय दिनै आसाम स्टेटनि आन्दाराव थानानै बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ दिनै सालायहोजानाय मोनसे कन्डिसनाव लानानै फैबाय जेराव दिनै गावनो गाव बिटिसिनि सिएमनि चेयाराव जिरायनानै दंब्लाबो बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि मोननाय जा पावार बे पावारखौ दिनै बे बाहायनो हाया आसाम स्टेटनि बै एन्टि बड' हारिनि माखासे पलिटिकेल लिडारफोरनाव अर्डार साजेसन सावरायनो गोनां बायथ' जानानै फैयो दिनै सासे डिसियासो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ सालायो सासे डिसियासो जोंनि बिटिसिनि एमसिएलए एमफोरखौ दिनै सालायो बेसे लासिंसिनि बाथ्रा अब्ला दिनै प्रमद बर' बिथांनि माखासे स्टाइलफोरखौ नोंथांमोना नुगोना नुवाखै हा जों दिनै ओरैनो बाथ्रा बुङा जोंहा हारिनि थाखाय साननाय दङ आरो हारिखौ लानानै बाथ्रा बुंफ्लानानै हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै जाग्रा बर' फिसाफ्रासो दिनै जोंनि बर' हारिनि माखासे बिबानाव जिरायनानै जोंनि बर' हारिखौ सामलायनो सालायनो दिनै खाबु मोनगासिनो दङ जों दिनै अब्ला नुनानै सिरि थानोसै नामा हा जोंहा बुंनो हानाय मोन्थाय गैया जों ओरैनो सिरि थागोन सिरि थाया बर' हारिनि बेसेनखौ फाननानै जाग्रा बर' फिसाफोरनि एगेन्स्टआव जेब्लाबो गसंथानानै बाथ्रा बुंलांबाय थागोन सिदा बाथ्राखा दिनै 5,000निबो बांसिन बर' फिसाफोरा जिउ बावसोमलांनायनि उनावहाय 20,000निबो बांसिन बर' फिसाफोरा जोबथेसालियाव थानांनायनि उनावहाय जोंनि बर' हारिनि बिखायाव बर' फिसाफोरनि थाखाय मोनथाम एकर्ड जालांबाय 1993 बिएसि एकर्ड 2003 बिटिसि एकर्ड 2020 बिटिआर एकर्ड दा बे मोनथाम एकर्डखौ जों माबोरै मोनदों दा बे मोनथाम एकर्डनि आन्दोआव टटेलि आखायाव आइजें लानायनि माखासे पावार दङ आन्दोआव जायनि थाखायसो जों बे मोनथाम एकर्डखौ जोङो मोननो हादों स्पेसियली सैथो बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला दिनैयो सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार गणतान्त्रिक लामाजों बर' हारिनि थाखाय आलादा रायजो सेपारेट स्टेटखौ लानानै आन्दलन खालामनाया थाद'नाय गैयामोन बर' हारिनि माखासे गाज्रि कन्डिसन गाज्रि थासारिफोरखौ लानानै दान्दिसे सम जिरायथ'नानै एसे आरोबाव बोलो गोरासिन खालामनानै सोमावसारफिननायनि थांखिसोमोन नाथाय दिनै प्रमद बर' बिथाङा बे सोमावसारनायखौ लिडिं खालामनो मोननानै दिनै बे बड'लेण्ड मुभमेन्ट सोमावसारनायखौ थेर बेथेर खालामग्राया प्रमद बर' बिथाङानो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैयो प्रमद बर' बिथाङा पलिटिकेल केरियाराव फैनानै सान्ति गोजोननि बाथ्रा बुङो बिटिआर एकर्डनि उनावहाय बिथाङा मा बुङो नै रन्जन दैमारि साराबो बिटिआर एकर्डनि गेजेरजों उदां जाबोबायनो बहा मानगोना रन्जन दैमारि सारा बहा उदां जाबोखो हा बहा उदां जाबोखोलै हा लाजियाखसै एसेबां गावनि सिटनि थाखाय गावनि पलिटिकेल केरियारखौ गोख्रों खालामनो थाखाय एसेबां थगायनाय बाथ्राखौ दिनै बिथाङा बुंदों आरो प्रमद बर' बिथाङा मा बुंबावदों बिटिआरआ मुङानो बेसेबांबा गिदिरखानो दा बे बिटिआर मुंखौ लानानै जों सोमावसारबोदोंमोन नामा दिनै एसेबां गनायजाथावै बाथ्राजों दिनै पलिटिकेल केरियार डायलग मारियो लाजियाखसै बियो बै आन्दलननि समाव बियो मा बुङो सिएम जानो थाखाय सोमावसाराखै हा बड'लेण्ड सेपारेट स्टेट जायागौमानि थाद'नाय गैयै सोमावसारगोन आरो पलिटिक्स फिल्डआव फैनानै मा बुङो बिटिआरआ मुङानो बेसेबांबा गेदेरखानो दा बै आन्दलन खालामबोनाय समाव प्रमद बर' बिथाङा माबायदि डायलग मारिदोंमोन दिनै बिथाङा गावनि पलिटिकेल केरियाराव माबायदि डायलग मारियो बिथांनि बै समनि आरो दा समनि डायलगफोरखौ नोंथांमोना रुजुनानै नायगोन ना नाया हमदांनो हागोन ना हायाखै बेसो जादों दिनैनि बे समाव बयनिख्रुइबो देरसिन सोंथिया बुहुमनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि